सामलायगिरि दिनैनावनो बाहागो लाफैनो हानाय एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथां दिनैनाव बाहागो लाफैनो हानाय UPPL हान्जानि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोन मिरुनि जिल्लानि प्राइमारिनि गासैनिबो बिबानगिरि लोगोफोर आरो सिबिनाय रायजो राजा बिथांमोन আজি এই সভাপতিত্বরা আমার ব্লক কমিটি UPPL সভাপতি বিজয় বরকচাৰী ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত আমার কেন্দ্রীয় কমিটির অর্গানাইজিং সেক্রেটারি মইনুল আলী ডাঙৰীয়া আমার দলরে আন এজন বিষয়ববীয়া হামিদ আলী ডাঙৰীয়া আর ইয়াত উপস্থিত আমার কেন্দ্রীয় কমিটির CWC মেম্বার ভরত দাস ডাঙৰীয়া আৰু আমাৰ বিভিন্ন কৰ্মকৰ্তাসকল এই সময়ত উপস্থিত হ'ব পৰা সকলো ৰাইজলৈ মই নমস্কাৰ জনাইছো আৰু আপোনালোকে UPPL দলৰ প্ৰতি যি মৰম যি বিশ্বাস যি আস্থা আপোনালোকে দেখুৱাইছে ইয়াৰ কাৰণে মই আন্তৰিকতাৰে আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছো মই প্ৰথমতে অলপ বড়ো ভাষাত কম তাৰপিছত অসমীয়াত কম सिबिनाय रायजोफोर माखासे बुंनांगौ खोथाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा सासे सागानगिरि हिसाबै गोबां खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंलांबाय जानो हागौ दायो गोबां मानसिफोरनि गेजेराव बेले बेजे सोमजिहोनो थाखाय जोंनिनो साफा सानै दैदेनगिरिफ्रा माखासे उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंबाय थादों आरो बियो जोबोद दुखुनांथाव जादों मानोना बे बिटिआर गोरोबथाया गोबाव सम सोमावसारनायनि उनाव बेखौ जोङो मोननो हादों हारियाव थांनाय 30 बोसोर 40 बोसोराव मोनसे गाज्रि थासारि जोङो मोननो हादोंमोन आरो बे गाज्रि थासारियाबो जोंनि हारिनि मोजांनि थाखायनो जोङो गाज्रि थासारिजों फैनो गोनां जादोंमोन आरो बेखिनि समाव जोङो 5,000निख्रुइ बांसिन सुबुङा जिउ गोमाबाय बेखिनि समाव जोंनि गोबां बिदा फंबायफ्रा जेल जाबाय बेखिनि समाव जोंनि गोबां मानसिफ्रा गोबां खस्थ' सहायनांबाय गोबाङानो जिउ थै गोलोमदै बाहायनायनि उनाव जोङो फिन खेबसेबाव मोनसे मोजां गोरोबथा जोङो हारिनि गेजेराव मोननो हादों दा बेवहाय जोंनि आइ आफा रायजो राजाखौ गोनो गोथो खालामनो थाखाय माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंदों दा बियो मोजां बाथ्रा नङा जोङो गावबा गावनि जिउआव गोबां संघात फैयो मोजां गाज्रि गोबां सम फैयो बेफोरखौ लानानै हारिया खहा जानाय हारिया अलखदाव गोलैनाय हारिया आन्दायनाय बे बाथ्राफोरखौ जोङो बुंनो नाङा बेफोर खामानिफोरखौ जोङो मावनो नाङा राजखान्थिया गोदोबो दङमोन दाबो दङ इयुनावबो थागोन जोङो बे हादोरनि नोगोरारि हिसाबै जोङो बयबो भट होनांगोन सासेनो नङा गुबुन सासेनो आमखानो नङा आमखानो भटखौ जों होनांगोन नाथाय हारिनि जि बाथ्रा बेखौ जोङो मालाबाबो बेले बेजे आरो गोनो गोथो खालामनो नाङा दा गुबैयै बे गोरोबथाखौ मोननायनि उनाव जोङो बयबो गिबिसिन जोंनि बयनिख्रुइ गोनांसिन जोङो मोननायानो जाहैबाय गोजोन आरो रैखाथि थांनाय 30 बोसोराव 33 बोसोराव जोंनि सिलायलांनानै सोमावसारग्राफोरखौ लानानै जोंहा गोबां जेंना सोमजिदोंमोन जुदिअ बिथांमोना जोंनि हारिनि थाखायनो नांदों बिथांमोनखौ जोङो जोंनि हारिनिनो जोहोलाव होनानै जोङो बजबबोदों बरायबोदों मान होबोदों जोंनि रायजो राजाफ्रा ओंखाम संनानै जाहोदों आर्मी पुलिस फैबा एसे खोमाना लाखिबोदों नाथाय बिनि गेजेरावनो जोंनि गेजेराव गोबां जेंनाबो सोमजिबोदों मोनसे समाव गावजों गावनो सिलायलायनानै थैलायदोंमोन आरो गेजेर गेजेर आर्मी पुलिसफोरजों गावथार जानाया गोबांनिफ्राय गोबां जादोंमोन मोनसे समाव दा बेफोर थासारिफोरखौ बै बिमायासो मिथिगौ जायनि गथ'खौ गोमाजादों बे थासारिखौ बै न'खरनि मानसियासो मिथिगौ जायहा बे न'खरनिफ्राय सासे आगोमा सुबुं सासे गोमाजादों दा बेबायदि थासारिजों फैनानै
दिनै जोङो मोनसे गोरोबथा मोननो हादों। दिनै एखमबा बिथांमोना बुङो हारसाफोरनि सिगाङाव बे गोरोबथाया हारसाफोरनि नङा बर'फोरनिल'। हारसाफ्रा जेबो मोना बे गोरोबथानि गेजेरजों बेबायदि होनो बे बर'फोरनि थाखायल'। आरो बर'फोरनि गेजेराव फैनानै बुङो बे एकर्डआ जेबो गैया बेवहाय बर'फोरखौ ध्वंस खालामगोनसो होननानै। मानगोनां रायजोफोर एकर्डआ बर'फोरखौ ध्वंस खालामा, बर'खौ बर'आनो ध्वंस खालामगोन। बर'खौ बर'नि दैदेनगिरिफ्रानो ध्वंस खालामगोन। एकर्ड मोनसेया मोनसे जाथिखौ ध्वंस खालामनो हाया। बेखौ जोंनि लिडारफोरनि उल्टां फाल्टां साननायासो जोंनि हारिखौ अलखदाव खोख्लैगोन। दा बेनिखायनो नैबे समाव आङो हारिनि मानसिफोरखौ आङो बेखौनो बुंनो सानो, बियो सानसुमै जा, बियो मेलेमजिबि जा, बियो लेखा गोरों जा, बियो आबादारि जा, सोरबा प्रफेसार जा, साख्रि मावनाय जा, जे हारिनि सायाव जायफोर उल्टां फाल्टां खोथाफोर बुंदों बेखौ जोङो एसे नायबिजिरनांगौनि सम फैबाय। जोङो गोजान लामा हान्थिबोबाय मोनसे गेरेमसा हारि दानो होननानै, आरो थांनाय 27 बोसोराव जोङो मोनसे सनानि सम मोनदोंमोन। मानोना बे समाव जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ जोंनि मानसि, आरो काउन्सिल गभर्नमेन्टजों लोगोसे आसामाव जाय सरकार सालायो बिथांमोना लोब्बा थायो, दिल्लीयाव जाय सरकार सालायो बिथांमोना लोब्बा थायो। आरो बे 15 बोसोराव 17 बोसोराव बे लोब्बा थानाय सरकारफोरजों लोगो नांनानै बिथांमोना गोबां खामानि मावनो हायोमोन। जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय, जोंनि सोलोंथाइनि थाखाय, जोंनि रांखान्थिनि थाखाय, जोंनि समाज जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावनो हायोमोन। नाथाय बिथांमोना जेबो मावाखिसै। जायनि थाखाय जोंनि फरायसालिफोरनि थासारिया मोजां नङा। जोंनि माइ दुब्लिया दाबो इरिगेसन गैया। जोंनि लाइमोनफोरा दिनै साख्रि बाख्रि गैयैनि, खामानि मोनैनि गुजरात हारियानायाव थांनानै बान्दा एबा हाजिरा मावहैनो गोनां जादों। दिनै बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव फैदों। जोंनि गोबां बिनानावफ्राबो थांनानै गुबुन जायगायाव हाजिरा मुजिरा मावहैनो गोनां जादों। दा बेफोर थासारिया मानि थाखाय फैदों? जोंहा एसेबां लिडार थानानै, साथाम गाहाम मन्त्रि थानानै, MP थानानै, MLA थानानै जोंनि हारिनि थाखाय मानो बेफोर खामानिफोरखौ मावनो हायाखै? बेयो जोबोद साननांगौ जानानै फैदों। दा ओंखायनो नैबे समाव बे गोरोबथानि गेजेरजों मोनसे सलुसन फैनायनि उनाव जोङो दायो बिथांमोननि लाइमोन जे सेंग्राफोर दङ, एबा जोंनि जायफोर दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोना दिनै नर्मेल लाइफ मोनबाय, मोनसे साधारन जीवन मोनबाय। खुनु गिनांला, दिनै न'आवनो थानानै गावनि बिसि फिसाजों, गावनि बिमा बिफाजों थानानै संसार जानो हानायनि मोनसे थासारि फैबाय। दा मावनांगौ खामानिया थाबाय, बिथांमोननि केसखौ बोखारनांगोन। आरो बिथांमोना दिनै हारिनि थाखाय मावनानै बैसोआ बारलांबाय, साख्रि बाख्रि मोनला, बै मानसिफोरनि थाखाय दिनै अनसुंथाइ मोननायनि बे हाबाफारिखौ जोंहा मावफुंनांगोन। आरो बियो कर'ना भाइरास नङाबा जानो हागौ मास मोनसे मोननैनि गेजेरावनो मावफुंजागौमोन। नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय दिनै 6 दान गभर्नमेन्टआ जेबो खामानि मावनो हायाखै। बियो आसामावल' नङा, भारतआवल' नङा, सारा मुलुगावनो कर'ना भाइरासनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै। दा बिनि थाखायनो एसे गोबाव जादों। नाथाय बिनि जि इमप्लिमेन्टेसन, बे एकर्डआव जों जेखौ मोनदों, बिनि जि इमप्लिमेन्टेसन बियो अलरेडि जागायबाय। आरो गाबोनो मोनसे समाव आसाम सरकारा बेवहाय बर'फोरनो मोनसे डाइरेक्टरेट होनाय जानाय नङा होननाय सरकारा दिनै फैनानै मोनसे डाइरेक्टरेट गाबोनो आसाम सरकारा बेखेवसिगोन। बेयो जोंनि थाखाय बेसेबां गिदिर मोनसे एचिभमेन्ट। बेखौनो गोबाङा निराशा जाबायमोन। जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरा गुबुन जायगाफ्राव मोनसेनि उनाव मोनसे बन्द जालांदों। जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्राव मास्टार गैया, नांगौ समाव लेखा मोना, गोबां जेंना दङ। साइन्सनि मास्टार गैया, अंकनि मास्टार गैया, गोबां जेंना। स्कुल बिल्डिंफ्रा मोजां नङा। बेफोरनि थाखायनो लासैनो मा जाखो जे जोङो मोनसे सेपारेट डाइरेक्टरेट बिदोंमोन। आरो बे डाइरेक्टरेटआ गाबोनो बेखेव जासिगोन। आसाम सरकारा बेवहाय अलरेडि बाजेट हमनानै आसामनि चिफ मिनिस्टार, एडुकेशन मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सानैनिबो प्रेजेन्सआव बिथांमोना गाबोनो बेखेवसिगोन। दा बेयो बर' हारिनि थाखाय थांनाय 15-20 बोसोर जुजिनानै नैबे मोनसे एकर्डनि गेजेरजों जों मोननो हाबाय।
दिनै बे एकटनि गेजेरजों थोंजोङै राङारि अनसुंथाइ मोननायनि लामा फैबाय भारत सरकारनिफ्राय। बेसेबां सा सानजा भारतनि कुनु मोनसे रायजोआव गंथाम गंब्रै इउनिभारसिटि गैया, जोंनियाव दिनै खेबसेयावनो गंथाम गंब्रै इउनिभारसिटि मोननो हानाय जाबाय, मेडिकेल कलेज मोननो हानाय जाबाय। गाबोन समफोर बोसोरसे बोसोरनैनि उनाव बे फसंथानफोरखौ गायसनजोबनानै होयोब्ला ओरैबायदि जौगाखांगोन जोंनि ओनसोलफ्रा, माने बेखौ जोङो माने दिनैनि समाव जोङो इमाजिन जोङो साननानै बरननो हायाखै। गोबां रोखोमै बियो जौगाखांगोन। दिनै जोंनि ओनसोलाव गोबां मोजां मोजां फसंथान फैनायखौ नायनानै गुबुन हारिफोर गुबुन उन्दां सोमोनांदों। जायफोरा ब्रिटिशआव थाया होनदोंमोन, नैबे साननैयाव नोंथांमोना नुदोंना दिनै थाया होनाखै, जोंनियाव हाबनोसो दायो एप्लिकेसन होदों। माखासे मानसिफ्रा गोदानै ब्रिटिशआव बिटिआरआव हाबनो होननानैसो एप्लिकेसन होदों। दमदमा टाउननिफ्राय उदालगुरिनि सिमायाव थाग्रा, बाक्सानि सिमायाव, चिरांनि सिमायाव थाग्रा गुबुन हारिफ्रा जोंनो दायो एप्लिकेसन मेम'रेन्डाम होदों जोंखौबो बिटिआरआव लादो होननानै। मानोना बिथांमोना बुजिदों गंथाम जेराव मेडिकेल कलेज जासिगोन, केन्सार हस्पिटाल जासिगोन, बेफोरखौ नुनानै बिथांमोना बिराद लुबैदों दायो आसामाव जोङो मोननाय नङा, जोङो एबार बड'लेण्डआव फैबासो बेफोर सुबिदाखौ मोनसिगोन होननानै। बिनि अनगायै हारि जौगानो थाखाय जोङो मेलेमजों साननानै खामानिखौ मावनांगोन। बे एकटआव खेराइसालि बाथौसालिनि बाथ्रा लिरनाय दङ। मानो खेराइसालि? बर'नि हारिमुनि गुदियानो खेराइ। बै खेराइखौ जोङो लाखिनांगोन, बिनि सायाव रिसार्च खालामनांगोन, स्टाडि खालामनांगोन, मुलुगनां थाखोआव थांनांगोन। जों मालायनि मोसानाय मुसुरनायखौ जोङो टिभि चेनेलफ्राव नायो, जोंनिखौबो मालाया नायनांगोन। अब्ला जोङो बिनि थाखाय खामानि मावनांगोन। ओंखायनो खेराइसालिखौ जोङो बेवहाय बिनानै लाबोदों, बाथौसालिखौ जों बिनानै लाबोदों। बाथौआ जोंनि गुबै धोरोम। बर' हारिनि मानसिफ्रा गुबुन गुबुन धोरोमाव दङ, ब्रह्म ख्रिस्टान गुबुन गुबुन, नाथाय बाथौआ जोंहा गुबै धोरोम। बे बाथौखौ जोङो मुलुगनां थाखोआव लांनांगोन। ओंखायनो दिनै बेवहाय बाथौसालिनि मोनसे बेबस्था एबा मोनसे प्रजेक्ट बेवहाय बिनानै लाबोदों। सारा इन्डियायाव थानाय जोंनि मानसिफ्रा बै जायगाफ्राव जेबो मोनथाय मोना, बिनि थाखायनो बिसोरबो मोनथायखौ मोननांगौ होननानैनो नैबेयाव बड'फानि मुङाव मोनसे सेन्टार अफ एक्सेलेन्स बिनानै लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लायावनो सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन, बाक्सा जिल्लायावनो गाबोन समफोर मोनसे साइ सेन्टार जागोन, जेराव जोंनि लाइमोनफ्रा गेलेनो थाखाय खुब सुबिदा मोनगोन। बे गासैखौबो लानानै बे गोरोबथाखौ खालामनाय जादों। बेजों लोगोसे आरो गोबां दङ। DCSPआ दिनै जोंनि आखायाव फैबाय। जोङो हम डिपार्टमेन्टखौ मोनाखै जानो हानाय, DCआ जोंनि आखायाव फैनाय लोगो लोगोनो जोंनि खामानि मावनायफ्रा गोबां स्पिडाव जागोन। जोङो बेफोर खोथाफोरखौ बे एकटआव सोनाय जादों। दा मानगोनां रायजोफोर, दिनै हाग्रामा महिलाया एखनबा बुङो बे एकटआ ओरैबायदि मोजां जादों, बे आलादा रायजोनि समान जाखाबाय, आरो अखानायै बिथाङा बुङो बे एकटआ जेबोआनो जायाखै होननानै। दा जों माजों थांगोन रायजोफोर? सिगांखालि जौ लोङालासिनो बुंनायजों थांगोन ना अखानायै जौ फेनानै बुंनायजों थांगोन? जों रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामदों। आरो बेजोंनो दिनै माने लेखा गोरों मानसिफ्राबो, जोंहा सासे आइजो दैदेनगिरि आब' अनजालि मोनाबो लोगो लाहैबाय। जोंथ' मा बुंनो, राजखान्थिया गावबा गावनि चइस, बेखौथ' रावबो बुंनो हाया। नाथाय थांनाय 19 बोसोराव जुदि बिटिएडआ बे हाजिरा मुजिरा मावना जाग्रा, बन फानग्रा, जौ फानग्रा, रिक्सा लाफोरनि माबा मावना होनाय मोनब्ला दिनै जों राजखान्थियाव फैनांनाय नङामोन। जों गुबुन खामानि मावना जागौमोन। जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफाफोरखौ नायनाय मोनब्ला जों राजखान्थियाव फैनाय नङामोन। बर'नि राव थुनलाइ हारिमु जौगानो गोख्रोङै खामानि मावनाय मोनब्ला जों बेवहाय फैनाय नङामोन। जोंनि इरिगेसन सिस्टेमखौ थिग खालामनाय मोनब्ला, एग्रिकालचारखौ मोजां खालामनाय मोनब्ला, जोंनि स्कुल कलेजफोरखौ मोजां खालामनाय मोनब्ला जोंहा राजखान्थियाव फैनायनि जेबो गोनांथि गैयामोन। मानोना आङो राजखान्थियाव फैनो 1% गोसो गैयामोन। थांनाय 20 बोसोराव राजखान्थिनि लिडारफोरजोंनो जुजिबोनो गोनां जादों। दा नंखायनो आङो थिग खालामदोंमोन कुनु दिन राजखान्थि खालामा। नाथाय दिनै नुबाय हाग्रामा महिलारि बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव बुङो बिटिआर गोरोबथाखौ आङो जाफुंनो होआ। मानो जाफुंनो होआ नोङो? बेथ' हारिनि थाखायसो। थारमाने हारि जौगानायखौ नोङो लुबैया नामा? दिनै बिथांमोना सुक्ति खालामनाङामोन होनदों, गोरोबथा खालामनाङामोन। गोरोबथा खालामामोनबा, गोजोन फैयामोनब्ला बे हाग्रायाव थाग्रा जोंनि सेंग्राफ्रा दाउ अमाफोरबायदि साफा साफा गावथार जाबाय थागौमोन। बेहाथ' मा थांनो? सोरबा बर' बिमानि खांनानै बानानै फेदेरनाय सेंग्राफ्रा गावथार जागोन, बेहा मा थांगोन? दा बे गोरोबथाखौ जों खालामदों, जाहाथे रावबो बर' बिदा फंबाया जाहाथे थैनो गोनां जाया। जुजिनांगौबा जयै जुजिनांगोन, गणतान्त्रिक खान्थिजों जुजिनांगोन। खामानिखौ जों बे लामाजों मावलांनांगोन। नाथाय दिनै जि खोथाफोरखौ बिथांमोना उल्था फाल्था बुंदों, गावसोर मावनो हायैखौनो मालायखौबो मावनो हाया होननानै सानदों। बे एकटआ इमप्लिमेन्ट जासिगौमोन,
नैबे सानब्रैनि जि एसेम्बलि जालांबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिला गायसन जासिगौमोन UPPO होननाय मोनसे हानजाया बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिजिरदोंमोन गोदो बड'फानि समाव बै सोमावसारनाय समाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन साहाथिंजाय जोंनो रायजो नांगौ खोलाथिंजाय नीलाचल कार्बि आंलंनि बर'फ्रा हाजोआरि ट्राइबेल जानांगौ बे खामानिफोरखौ मावफुंनांगोन दिनै मोगथाङाव BTC एकर्डआव लिरनाय दङमोनब्लाबो दासिमबो कार्बि आंलंनि ट्राइबेलफ्रा हाजोआरि कार्बि आंलंनि बर'फ्रा हाजोआरि मर्यादा मोनाखै आरो जोङो गभर्नमेन्टखौ नारसिनदों फैगौ एसेम्बलियाव पार्लियामेन्टआव जेरैखि जाया कार्बि आंलंनि जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै जोङो नारसिनदों आरो बियो जानायनि लामायाव थांगासिनो दङ बर' कसारि काउन्सिलखौ जानो होआखै सिमाया सानजाहा बारायगोन जों सोमावसारनाय समाव बुंदोंमोन गभर्नमेन्टखौ जोङो बिखौनो माने मानिहोदों जे नोंथांमोना जुदि सिमाखौ सानजाहा बारायोब्ला अब्लासो जोङो सागान होगोन नङाबा सागान होआ आरो दिनै गभर्नमेन्टआ सनितपुर बिश्वनाथनि गामिफोरखौ सोनो हानाय लामाखौ खालामनानै एसेम्बलियाव बिल पास खालामनो नागिरदोंमोन नाथाय चन्दन ब्रह्म हाग्रामा महिलारिमोना बे बिलखौ होबथाबाय जोंनि बाहेरायाव थाग्रा बर' फिसाफोरखौ दिनै बिथांमोना थगायबाय नासयबाय बेयो जोबोद दुखुनांथाव जादों रायजोफोर दिनै नोङो राजखान्थि खालाम आङो दिनै राजखान्थियाव फैदों नाथाय हारिनि खहा जानाय खामानि मावबा बेयो जानाय नङा दा नोंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों माबा मावनो हायोबा हारिया लाब जानाय खामानि मावगोन नाथाय हारिया खहा जानाय खामानि जों मावनाय नङा बेनि थाखाय जोङो रोखा आरो जोङो बेखौ हुजआव थानानैनो बुंदों लोंनानै बुङाखै माने दिनै बुंबाय गाबोन मावगोन बेबायदि होननानै बुङाखै जोङो हुजआव थानानैनो बुंदों आरो बेखौ मावनोबो हायो दिनै मुलुगनां थाखोआव हारिखौ लांनांगोन जोंनि लाइमोनफ्रा दिनै लेखा फरायनो फैदों मोनसे मिजिं लानानै साख्रि बाख्रि मोनगोन न'खरखौ नायगोन समाजखौ जौगाहोगोन बे मिजिङाव दै गुसु लुनानै होनो नागिरदों बे इउनिभार्सिटियाव गाबोन जोंनि गथ'आनो फरायगोन जोंनि सोरनिबा फिसाजोआनो बेयाव प्रफेसार जागोन दिनै गोबाङानो इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दङ गाबोन इउनिभार्सिटियाव ओंखारनानै मा मावगोन गोबां MA BA पास MA BEd PhD खालामनाय दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा न'आव जिरायनानै दङ बिसोर मा मावगोन गाबोन इउनिभार्सिटि जायोबा बिसोर प्रफेसार जागोन आरो बेखौ हाग्रामा महिलारिमोना जाजानो लुबैया BTR गोरोबथाखौ जाजानो लुबैया मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेजाव थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड साख्रिफोरखौ मोनगोन बेखौ बिथांमोना जाजानो लुबैया बेयो जोबोद दुखुनांथाव जादों रायजोफोर दा नंखायनो दिनै जोंनो सोलायनाय नांगोन 17 बोसोराव जेखौ मावनो हायाखै बेखौ 5 बोसोराव मावफुंनो थाखाय जोंनो मोनसे सोलायनाय नांगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर नोंथांमोना जोंखौ सोरबा गाबोन राजखान्थि खालामगोन पावारफुल मानसि जागोन बेबायदि दासान जोङो जेरैबायदि बिदा फंबाय बिब' बिनानाव मावबोदों जोंनि 12 लाखनि न'खर जोङो बेबायदिनो जोंनि हारिनि खामानिखौ मावलांनांगोन आङो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर बावो थांनाय गोलाव समाव गोबां सोमावसारनाय बायदि हाबाफारियाव लैहोर बाहागो लानानै नोंथांमोना जाफुंसार होबोबाय बिनि थाखाय आङो गोसो गोरबोजों साबायखर बावो आरो नोंथांमोननि सिगाङाव दिनै स्पष्ट बुङो UPPL दोलोआ बे 5 बोसोराव हारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ मावगोन आरो बेवहाय 1%बो फासयनानै थानाय नङा ओंखायनो नोंथांमोनाबो फ्रिलि जि सानो बेखौ जोंनो बुंनो हागोन जोंजों रायज्लायनो हागोन एनि टाइम लोगो हमनो हागोन दा बेवहाय नोंथांमोना जाहाथे जेबो साना दिनै गोबां भेन्सार फोरोंगिरिफ्रा लोगो हमदों 99 नि मास्टारफ्रा लोगो हमदों कलेजनि जायफोर भेन्सार कलेजनि लोगो हमदों बयबो रायज्लायदों मादार टिचार दङ इंलिश टिचार दङ शिक्षा मित्र दङ अंगनबादिनि मास्टारनिफोर माने दङ हेल्पारफोर दङ साख्रिया बिसोरनियाबो रेगुलार जायाखै टेट पास खालामनानै दङ बिसोरनियाबो रेगुलार जायाखै रायज्लायनो थाङोबा रायनानै हरोनो खुनु मोजां रायलाया गुरु खामानि मावनानै होआ आरो बाखि मानसिफोरनि खोथाखौथ' बाद होदों बिथांमोना हारिनि थाखाय सानसे खालामा बे रायजोफोर दा बेखिनिखौनो आङो बर' रावाव बुंबाय फंनैसो असमियाव बुंगोन आङो गोरबोजों लुबैयो नोंथांमोना बयबो आलो गोजोनै थानांगौ गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय खामानि मावनांगौआ जोंनि सबसे प्रायरिटि